खुलुमबाय हेलो एवरीवन once again वेलकम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' दिनै हाग्रामा महिलारि सार मानाव गेदेर बिटिसि नि चिफ बिथां सारखौ जों मानिनो नांगोन मानो होनब्ला बिथांनि माखासे बेखौ मा होनो अरा बे अरायानो बिथांनिया बयखौबो गोसो बोनो हायो दिनैनि तारिखाव बुंनो थाङोब्ला इउपिपिएल दोलोआव जेसेबां लिडारफोर दं प्रमद बर' जों लोगोसे बिथांजों लोगोसे जेसेबां दङ हाग्रामा महिलारि सारजों खुनु रुजुजाया आरो बिथाङा जाखौ होनो बेखौ मावनानै देखायो आरो बर' हारिनि थाखाय गोख्रोङै गसंथेदों होनोब्लाबो बिथां हाग्रामा महिलारि सारा जोबोद गसंथेदों बिथाङा बिटिसि नि चिफ जानानैब्लाबो दा बेखौ आं गोबां फोरमान मोनबोबाय थाल लाबोबाय आरो नोंथांमोनाबो मिन्थिबोबाय गोबां हारिनि खेथ्रआव प्रमद बर' बिथां बादि बिथाङा खुगाजोंल' बुंनानै थायाखै हारिनि खोथा बुंनानै सिरि थायाखै स्टेन्ड जानानै बिथाङा गसंथेदों बेनिनो एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना नैबे फंसे पइन्टखौ फंसे खोथाखौ आङो लास्टआव खोन्थानो थांगासिनो दं रायजो राजाया जेब्लाबो बिथांजों दं बिपिएफ सरकारजों दं माने हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै बयबो रायजो राजाफ्रा दङ दा बिथांनि जिबादि बुंनाय जिबादि बिथांनि हाबा मावनाय बेखौ बयबो मोजां मोनो नाथाय इउपिपिएल दोलोआव बेबादि खामानि मावग्रा बेबादि गावनि कमिटमेन्ट होनायखौ पालन खालामग्रा लिडार गैया नायदो नोंथांमोना आरो नुगासिनो दंबो दिनैनि तारिखाव इउपिपिएल दोलोनि अबस्थाया मा जानानै दं सोरलां बोरलां जेबो गैला दिनैनि थासारियाव बिथांनि अबस्थाखौ नायदो रायजो राजाफोर बिटिसि नि चिफ जाजेननायनिफ्रायनो बिथांखौ दिनै बदनाम खालामनो हाग्रामा महिलारि सारखौ बदनाम खालामनो आरो बिथांनि खुंनायाव हेंथा होनो थाखाय दिनै गोबां नाजाबोगासिनो नाथाय नाजाबाबो बिथांमोननि नाजानाया सोराङाव फैदों आरो जायफोर नाजादों षड्यन्त्र खालामदों बेखौ दिनै बे षड्यन्त्र खालामग्राफ्रा जाफुंनायखौ जों नुनो मोनाखै फैलार जाजोबदों मानो होनबा हाग्रामा महिलारि सारजों रायजोनि आशीर्बाद रायजो राजाफोरनि आशीर्बाद दं दा बिथांमोना जेसेबांखि सेस्था खालामा मानो बिथांनि खामानि मावनायखौ हमथानो हायाखै गोसो होनो गोनां बाथ्राया नैबेबो बिटिसिखौ बिथाङा नैबे गावनि टार्म्सआवहाय गोबां जौगाहोनायनि खोथा होदों आरो बेखौ बाय हुक अर बाय क्रुक बिथाङा जाफुंहोनो नाजागासिनो दं जाफुंहोनांगोनबो आरो रायजो राजाफोरखौ गावनि सासनाव मोनसे बिराद मोजां गोजोननाय बे बुस्थुखौ बिथाङा लाबोनानै होफैनांगोन आरो बे खोथाखौ बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो हाग्रामा महिलारि साराबो बुंबोखानाय दा बेखौ समाव रायजो राजाफ्रा नेदों लासैनो बेखौ दावगागोन फोथायनाय लाखिदों मा सानो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बेनि सिगां हाग्रामा महिलारि सारा रुजुथावै सासे बर'नि नेता बेखौ नैबे गावनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो आरो जोबनायाव कमेन्ट हरबावदो बेयावबो बर' टु ट्रेन्सफार अखमिया सब जाम्बा सबै बुजिपाय आजिखालि अखमर बर' भाषाটো गथे अखमते बुजिपाय आजिखालि आगत बुजा नासिल এতিয়া बुजिपाय दिनै जोंहा रुंसारि जालांनाय जोंनि मानाव गेदेर जोहोलाव प्रेमसिं ब्रह्मनि जितु अडिट'रियाम हल बेखौ जोङो गायसनबाय बियो टटेल 30 कौटिनि जागोन आरो बियो एरिया खमावबो 20-30 बिगासो नांगौ न'नि एरियानो 7-8 बिगा थ' जेखिजाया एरिया जेराव दा गायसनदों पिडब्लिउडि नि हा बियो एसे फिसाद्राय जागोन जोङो जायगाखौ सोलायफिननो नागिरदों खोथाया बेनो आरो ओमफ्राय बिनि नेक्स्टआव जोंहा दङ दागगारियाव इक' टुरिजमनि प्रजेक्ट बेखौबो आङो दसे उनाव गायसनगोन आरो बिनि सिगां जोंहा बिजनियाव बलामगुरियाव फुड प्रसेसिं पार्क मोनसे गायसनना फैबाय जायखिजाया बेफोरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि प्रजेक्ट टटेल जोङो मोनफ्रोमबो जिल्लायावनो जिखिनि फैसा सेंसन जादों जों बेखौ गायसनगासिनो दं खोथाया बेल' बर' टु ट्रेन्सफार अखमिया सब जाम्बा सबै बुजिपाय आजिखालि अखमर मान
সবে বুজি পায় না নাপায় আধার ক্লিয়ার নোট কি কি নাই সবে বুজি পায় বড় ভাষাটো এতিয়া বড় ভাষাটো কথে অসমতে বুজি পায় আজিকালি আগত বুজা নাছিল এতিয়া বুজি পায় দে হৈছে কিছু উন্নতি হলে হল দিল্লীত যায় বা দিছপুৰত যায় আমাৰ কি আছে বিটিসি আমি পঠাব লাগে পঠাই দিম বাস এইটো কিন্তু বিটিসি মাইন আপোনালোকৰ এজন থাকিব না নাই কত ৰাজ্যসভাত আপোনালোকৰ দাবী থাকিব না নাই এটা আসন লাগে বুলি ভালেতো লাগে ভালেতো লাগে So thank you very much for watching. Love you.